हेलो लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोनजों सावरायनो लानाया जाबाय रिहेबिलिटेशन मोननाय ndfb बिथांमोना साननैनि गेजेराव बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लानांगौ। बे बेसेबां पसिबल जागोन? बिथांमोना बबे जायगायाव मा खामानि मावहैनानै दङ, बबेथिं दंहैयो, बे साननैनि गेजेरावहाय लिंक खालामनानै लानांगौ। बे बोरै जाथावना? एसेबां इमिडियेट मानो? एसेबां हरखाब मानो? सोर फोसावखो बेखौ? बेंकआ फोसावखोना सोर फोसावखो बेखौ? फाग्ला साननैनि गेजेराव मालाबाबो रावबो बेबायदि लिंक खालामनानै लानो हाया। गोबां मानसिया थालांगोन बेबायदिब्ला। साननैनि गेजेरावनो जुदि लास्ट डेटब्ला गोबां मानसिया थालांगोन। 50% बारा मानसिया थालांनो हागौ। मानोना 50% बारा ndfbफ्रा हयथ' गावनि उदैनि ओंखाम बोथिसेनि थाखाय हयथ' दाब जायगायाव बायदिसिना खामानि मावनानै बिजि जानानै दं जानांगौ। बिथांमोना गोलाव सम गावनि लाइफखौ हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय। न'खरावहाय जेबो आरजिनानै लानो हायाखै। दा बिथांमोना रिहेबिलिटेशन मोनबा मालाय मा जानाय, बेखौथ' नै दानो बख'नानै जानो हायाना। लिंक खालामनांगौ थिगानो, बियो बेंकनि नियम बा सरकारनि नियम बा सरकारनि अर्डारबो जानो हागौ बियो, बेखौ जों मानियो। नाथाय डेटखौ फोलावनांगौ। साननैनि गेजेरावनो जे लिंक खालामजोबनांगौ बे नङा। खमसे खम मिनिमाम 20 daysखौ होनांगौ आरो हायोब्ला बारा होबावनांगौसो। बेबायदि आंनि साननाय आरो बे। आरो नेक्स्ट मोनसे बाथ्राया जाहैबाय, गोबाङा बुंदों ndfbनि फाउन्डार बिथां रन्जन दैमारि सारआ उदां अख्राङाव फैबाय, बिथाङा गबाय बा गसिगोन बेफोरबायदि बुंदों आरोना। नाथाय बे बाथ्राया थार नङा। बिथाङा दाबो गनायनि जेबो राहा जाथ'वाखै आरोना दासिमहालागै। बे बाथ्राखौ जोंनि गोबां पाब्लिकफोरा बुजियाखै आरोना। दाना बाथ्राया जाबाय टाडा कर्टआ बिथांनि केसखौहाय फुल प्रुफ मोनैनि थाखाय बिथांनि केसखौ बोखारनाय जाबाय आरोना। दा बाथ्राया बेबायदिसो आरो। दा टाडा कर्टनिफ्राय बिथाङा जेबो केस एबा दाय गैला। ओमफ्राय दा मस्टलि बिथाङा CBI कर्टआवहाय कनभिक्टेड जानानै दं आरोना। दा CBI कर्टनि केसखौ जोङो बोखारनो नाजानांगौ बयबो। दा जों बयबो लुगैयो बेखौ बिथां सारआ थाबैनो उदां अख्राङाव फैनो हाथों। जों बयबो बर' हारिजों खौसेयै ज'यै बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावफैनो हाथों। जों बयजोंबो खोथा बाथ्रा साननाय हनाय बायदि मोजां गियानफोरखौ शेयार खालामफैलायनो हाथों जोंनि पाब्लिकफोरजों। जों बेखौ बयबो लुबैयो आरोना। दिनैनि दिनाव BPF UPPL बेबायदि गाज्रि मुं सुलायबाय थानायनि सम गैला। जों बयबो खौसेयै जोंनि बै बिथांमोना जायफोर बिथांमोना रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां बिथांमोना जेलावहाय कनभिक्टेड जानानै केस जानानै जोबथेसालियाव दिनैसिम दङ, गोबां दुखुनि गेजेरजों बिथांमोनखौबो जों बख'नो नाजानांगोन आरो। दा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामदो बयनोबो। दा बेनोसै आरोना लोगोफोर। हारिनि दुखुनि समावहाय खोथा बुंनांगौ जायो, माथो होनांगौ जायो आरोना। माथो होनो गोसो जायो थारमाने। बिनि गेजेराव माब्लाबा गोरोन्थिफोरबो जायो। बे गोरोन्थिफोरखौ निमाहा होनांगोन। लोगोसे गोरोन्थिखौ नुग्राफ्रा मोजां कमेन्टनि गेजेरजों साजेस्ट खालामहरनांगोन, फोरोंहरनांगोन आरो बेबायदि आरोना। हेट कमेन्ट होनो नाङा। नोंथाङा नोंथांनि टेलेन्टखौ शेयार खालामनांगोन आरोना। बेबायदि जानला मोनला हेट कमेन्ट होनानै बायदिसिना बुंहरोबा नोंथांखौबो सासे मेन्टेल होननासो सानगोन आरो, सासे जाम्बा होननासो सानगोन आरो। बेखिनिसै।